अरे यार इसको कहाँ रखना पड़ेगा। एडजस्ट करना पड़ेगा थोड़ा। Hi bro, hi, hello, welcome to my LB streaming and welcome to my YouTube channel. First of all, you can like this LB streaming. Long time no seen. Okay, that's also you can subscribe this channel and like the LB streaming. आइए भाई भी न माले। ओके फिर चला गया वो शायद। Hi guys, good evening to all of you. So those who are still watching, welcome to my LB streaming and welcome to my YouTube channel. सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दीजिए एंड लाइक कर दो इस LB स्ट्रीमिंग को एंड ज़्यादा से ज़्यादा इफ़ पॉसिबल ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो ताकि ज़्यादा लोग के पास पहुंचाए ये LB स्ट्रीमिंग। ओके नथिंग यार, कोई भी नहीं है अभी तक तो कौन आएगा यार। वेट करना पड़ेगा, जो आएगा देखा जाएगा बाद में। लेकिन अब तो एक दिख रहा है मेरे अंदाजे में, लेकिन कमेंट भी नहीं आया उसका। आई थिंक मैं 40 मिनट्स रहने वाला हूँ तो या बाबुआ। ओके वेलकम टू माय LB streaming and welcome to my YouTube channel and like this LB streaming guys, all of you.
Okay, one like done. So जाय लाइक होबाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोसो सिंनिफ्राय। जायफ्रा नायगासिनो दङ बे समाव अन्नानै कमेन्ट खालाम। नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंसो एलबि स्ट्रिमिंआ गोलाव समसिम थांनानै थानो हागोन। थ' गिबियावनो खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै, आदा बाजै आरो फंबाय बिनानाव आंनि आंगो लोगोफोर। कमेन्टआ श' जायो आरो थांफिनबाय थायो प्रब्लेम मोनबाय थायो आं। Hide all chat messages. Okay, top chats. Okay, like done your LV streaming. Okay. रोजा रोजा साबायखर थाबाय लाइक होनायनि थाखाय। नोंथांमोननि लाइक, नोंथांमोननि सापर्टआनो आंनि थाखाय थुलुंगा होयो। थामहिनबा फैबाय थानाय बुब्लियाव नोंथांमोननि सापर्ट आरो थुलुंगानाय मोनोब्ला आंबो मोजां मोजां कन्टेन्ट आरो थाबैनो भिडिअसफोर आपल'ड खालामबाय थानो हागोन। अके थेंक इउ जना अफिसियेल आब'निसिम। थ' दानिसो आंबो आब'नि चेनेलखौ बेक हरफिनदों। स' बिथाङाबो साबस्क्राइब खालामनानै लादों। आइ होप साबस्क्राइब खालामनानै लानायखौ आनसाबस्क्राइब खालामनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला जों फिसा फिसा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार आरो बेनोसै साक्सेसफुल जानाय जायैया उननि बाथ्रा। नाथाय एक्टिभ आं गुबुन जेरै लाइक इन्स्टाग्राम, फेसबुक बेफोराव आं एसेबां एक्टिभ थाया, नाथाय इउटुबाव आं एक्टिभ थानो नाजायो। थ' बेनो थ' बयनिसिमबो गोदान बोसोर 2025 इं मायथाइनि हेपि निउ इयार जासिहरबाय। थ' मा सोंनो गोसो, मा बुंनो गोसो कमेन्टल' खालाम। आई विल रिप्लाइ अल अफ इउ एन्ड अल द कमेन्ट्स। इंलिस रायलायनायखौ दुगा होनलायगोन आंखो। ट्राइ खालामदों आंबो बिकज जों स्टुडेन्टस नालाय इंलिस रायलायनो नांगोन। हिन्दी खिन्थु इंलिसनिख्रुइ हिन्दीया एसेबाबो फ्लुएन्ट मोजांसिन जायो। अके कमेन्ट खालाम। बयनिबो कमेन्टआनो आंनि गोसोखौ थुलुंगाखांनाय होगोन आरो जिउआव फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो नोंथांमोननि सापर्ट आरो थुलुंगाजों जौगानो हागोन बेखौ मिजिंथिदों। माबा मोनसे टपिकनि सायाव एलबि स्ट्रिमिं होनांगौब्ला थेवब्लाबो माने भिउस फैनाय नङा। माहानि नों जना अफिसियेल थ' आब' आं सोमोन्दो लाबाय बा आब'खौनो बुंनोसै आङो। स' आङो जाहैबाय बिटिआरनि जि बड'लेण्ड, जोंनि बड'लेण्डआवथ' मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय नालाय, अदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। थ' आङो जाहैबाय क'क्राझार खाथिनि आरो चिरां क'क्राझार बे साइड आरो जोंनि खाथियाव दङ तामुलपुर। आं बाक्सानिनो, बाक्सा डिस्ट्रिक्टनि आं गोलावै बुंबाय मानोना एलबि स्ट्रिमिंआ गोलाव जानाय बायदि। दे आब'खौनो लिं। अके आब'खौनो लिंबाय आरो दिनैनिफ्राय आंनि अके औ आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि। दिनैनिफ्राय आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नायनानै होनांसिगोन। आंबो नोंथांनिखौ नायनानै होनोसै मानोना आंहा डाइरेक्टलि बुंनो हाखायो आङो हार्मफुल नामा आं बेखौ मिथिया। जायखिजाया मेनसन खालामनो हायो जे आंना वाट्स टाइमा कमप्लिट जायाखै। वाट्स टाइमनि जोबोद इम्पर्टेन्ट जाना दं। स' आङो जुदि इफ एलिजिबल, इफ आई हेभ एमबि, इफ आई हेभ नेट पेक, आई विल डेली आपल'डेड भिडिअ। जेब्ला आंनाव एमबि थायो आं आपल'ड खालामखायो। जुदि बाहायनो थाखायबो एमबि एसे गालांखानांगोन ना नोङो। मबाइलखौ सालायनोबो एमबि नांगौ जायो, बेनिफ्राय आपल'ड होनायावबो एमबि नांगौ जायो। थ' बिदिनो बेसे जाखो वाट्स टाइमा? अके एक्सुवेलि एक्जेक्टलि आं 100% नै खोमा खेबनानैनो आं बुंनोसै, आंनि एकदम रियेलखौनो बुंथारनोसै आङो।
2059 थामहिनबा 2059 जाबाय आरोना दासिम तो बेनोसै माने 50 फुल्ली 100% मनिटाइजेशन पलिसियाव एलिजिबल जानो थाखाय आंनो 50% जानो नांबावगोन नाथाय आं सानदों जे आं हाफ मनिटाइजेशन खालामनानैबाबो दोनग्रोगोन जे 3000 वाट्स आवर कमप्लिट खालामनानै आङो हाफ मनिटाइजेशन खालामनानै दोनग्रोगोन अब्ला जेब्ला आंना हाफ मनिटाइजेशन जागोन अब्ला आं एसेब्लाबो थुलुंगाखांनाय मोनगोन ना माने हाफ मनिटाइजेशन जाखाबाय फुल मनिटाइजेशना जाखागोन बेखौ साननानैनो माने भिडिअ खालामनो गोसो जागोन आरो बे मोनसे रिजननि थाखायनो दिनै इउटुबा मोनसे ओपन प्लेटफर्म जाय बे इउटुब कम्पानिया जियानो जादोंला आं कम्पानिखौनो बुंबाय आङो मेनसन खालामबाय तो बे साननानैनो जाहाथे फिसा फिसा इउटुबारफोराबो मोटिभेट जायो बेखौ साननानैनो बे 500 साबस्क्राइबार 3000 वाट्स आवारनि जि 50% मनिटाइजेशननि जि टुल्स बे टुल्सखौ हरदों आरोखि ना आं बुंबाय नाथाय आं आब'नि डिटेल्सै मोजाङै मिथिनो मोनाखै थेवब्लाबो आब'आ बबे जायगानि जाखो बेखौ कमेन्टनि गेजेराव टाइप खालामनानै खोन्थाहरनो दाबाव स' आब'आ बबे डिस्ट्रिक्टनि स' बिटिआरनि ना बिटिआरनि बायजोनि बेखौ आं मिथिनो लुबैबाय आब' हायोब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो आंना फुल जाबाय दा साबल' नांगौ 1K आब'निया 1K प्लास जाबाय माथो आं नायनायावलाय जना अफिसियेल आं चिरांनि आच्छा चिराङाव जोंहा आलासि दङ खुरमा रखमसो जायो आरोना जोंहानि आबैनि बिनानावनि फिसाजो हाबा जाहैदों बावहाय माने आनै हाबा जाहैदों जों आनै जायो चिराङाव आरोखि ना 1K जायाखै 900ल' आया आं दानि चेक खालामदोंमोन आं 1K प्लास बायदि मोनदों ना डिसक्रिपसनाव लिरनानै दोनदो नामा आब'आ चिरां मा गामि बेबा आं एक्जाक्टलि गामिखौ मिथिया नाथाय जोंनि बाक्सानिफ्राय थाङोब्लाथाय बिसोरनिया मा होनो बिजनियाव थांनो जेब्ला ओंखारनांगौ बास लाखिग्रा मोनसे जायगा दं बेनि कत सिगांनो मोनसे ब्रिज मोनोना बे ब्रिजआवनो ओंखारनांगौ बिसनिया ब्रिजआवनो खिन्थु आंबो थांफेराखै आं बिजनियाव थांफेरबायमोन बिजनि कलेजाव थांफेरबाय आङो 1K जायाखै आच्छा जागोन आसा खालामदों फैबाय थानाय 2025 मायथाइया बयनिबो जिउआव गोजोन आरो खुसि आरो बयनिबो हेपिनेस आरो बयनिबो गोजोन थासारिखौ लाबोनानै फैयो आरो बयनिबो साननाया जाफुङो बेनि थाखाय आफा इसोरनि सेराव आखाइ खबजबै आं आरज खालामनानै होबाय जे जायफोरनि इउटुब चेनेला दासिमबो 1K साबस्क्राइबार्स कमप्लिट जायाखै थाबैनो आफा इसोरनि अननायाव 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानो हागोन नैबे 2025 मायथाइ गोदान बोसोराव बेखौ आं मिजिंथिबाय नाथाय आं वाट्स टाइमखौ बाथाय आं एसेबां बुंनो हाया बिकज आंनानो वाट्स टाइमा कमप्लिट जायाखै आंबो आसा खालामदों बा इसोरनाव आरज गाबदों बा आंनि वाट्स टाइमा थाबैनो कमप्लिट जाथों वाट्स टाइमा कमप्लिट जानायनि सिगांनो मोनसे इदिनो खोथा साननांगौ जायो आरोना मा खोथा बेयो वाट्स टाइमनि थाखाय जोंनो नांग्रोगोन भिउसआ बुरजा नांगोन अके 80 नांबावगौ 1K जानो आच्छा 1K जानो 80 साबस्क्राइबार्स नांबावगौ आं आब'नो मोनबासो साबस्क्राइबार्स हरबावगोन दायो आं जिखिनि हायो आं लोगोफोरनोब्लाबो शेयार खालामनानै वाट्सएपआव शेयार खालामनानै आं साब खालामनो खोन्थाहरगोन बिनिफ्राय आं जायखिजाया जिखिनि हायो आङो साबस्क्राइब खालामनो खोन्थाहरगोन जाहाथे थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै मनिटाइजेशन टुल्सआ गेवनानै एप्लाइ खालामनो हायो आरो
आरो गोसोआ खुसि जानो हायो बेनि अनगायै जोंहाथ' आरो हेल्प होलायनो हानाय एसेबां केपासिटि गैया जे साबस्क्राइबारखौ जोङो थुनो हायो बिकज साबस्क्राइब खालामनायाव रावनिबो फैसाबो थाङा माबो थाङा डाइरेक्ट क्लिकल' खालामनांगौ नाथाय भिडिअखौ नायनो एसे मानसिफोरा बरिं नाङो जे बे भिडिअआ माबा मोनसे कन्टेन्ट नामा बा माबा मोनसे मा केटेगरियाव बिथाङा भिडिअ बानायदों बा ब्लग्स बा ब्लग भिडिअ फिसा फिसा इउटुबारफोरनि फिसा फिसा साबस्क्राइबार खम खमफोरनि ब्लग्सफोरखौ गोबां मानसियानो नाया आरो भिउसआबो गोबां फैनो नागिरा फैगोन माबा मोनसे भिउसआ फैनो हागौ गोबां थेवबाबो एसेबां मानिबो गोबां फैया जे नोंथाङा भिउस गोबां फैनोबा ब्लग भिडिअआव आंना दाखालि डिलेट जानाय चेनेला थांबायलै बिदिनोसै डिलेट चेनेला 4K जानो 503 के बारगोन आच्छा डिलेटआ माबोरै जाखो एसे फोरमायनो हागोन नामा जे ओरै ओरै जानानै डिलेट जादों होननानै आंबो मिथिनो लुबैदों जे चेनेला माबोरै डिलेट जाथावगौ स्ट्राइक मोनथाम नांब्लासो चेनेला टार्मिनेट जायो स्ट्राइक नाङाबाथ' डिलेट जाया आंनि मिथिनायाव आरोना डाइरेक्टलि हारसिं डिलेट जायाथ' स्ट्राइक मोनथाम नांनांगो बे स्ट्राइक मोनथाम नांबानो टार्मिनेट जाखायो चेनेला इउटुबनिफ्राय आरो मा बुंबावनो भिउसआनो फैयाखैनोथ' स्ट्राइक जानानै अके बुजिबाय आं स्ट्राइकआ माबोरै फैखो मा भिडिअ आपल'ड खालामनानै स्ट्राइक नांखो कपि भिडिअ स्ट्राइकआ बोरै फैखो जेनेबा मा मोनसे इउज खालामदोंमोन बेनि थाखाय स्ट्राइकआ नांदों बेखौ आं बुजिबाय नाथाय मा भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जे बर' लेंगुवेज ना मा गुबुन हारिनि लेंगुवेज ना बर' लेंगुवेजमोन बेखौ खिथाहरलाय आंनि रायज्लायनायखौ मडिफाइड खालामनाय बायदि खोनादों नामा जेरै मानसिजों रायलायो ओरैनो रायलायनाय बायदि खोनागोन ना खोनायाखैथाय आं मिथिलाय लांलालै थेवबाबो आं रायलायबाय दं आरो ससमा खुबाय आङो नायखो आरो मोनसे चेनेला 1500 साबस्क्राइबार्स गोमोरबाय थायो थाबखौनो फरायस्लाबनो होआ जाबायमोन आं दानदों रागा जोंनो आन्दायलायबायलै 1500 जाबायमोन अके माने 1500 वाट्स आवार्स कमप्लिट जाबायमोन मिथिला आंना भिडिअफ्राव स्ट्राइक नांनाय गैयामोन थ' स्ट्राइक नांजानाय भिडिअ गैयामोनब्ला बुंथ'ला आङो बे सिंनि खोथा जाहैबाय नङा होमबा पार्सनेल रोखोमबो जायो बांद्राय पार्सनेल मेटार सिङावबो हाबनानै बारा नायनोबो नाङा बे गाज्रि रोखोम आं सानो आरो मानो होननानै बुङोबाथाय गावबा गाव मोनसे पार्सनेल एकदम प्राइभेसि होननाय थाखाथारो साफ्रोमनिबो लाइफआवनो थ' बेनोसै आं आरो माथो बुंबावनो थ' एलबि स्ट्रिमिंआव मानसियानो गैलायला नै आंनाव जिर' देखायदों थ' माथो बुंबावनोलै सिगां भिउस फैयोमोन एफा एनै आंनावबोलै नायनो सोरगिरि ओहो जन अफिसियेलसो ओहो आब'आ आंनि भिडिअफ्राव थांनानै कमेन्ट खालामदों ना खालामाखै आंनि भिडिअ थांनानै कमेन्ट खालामदों ना खालामाखै आब'आ कमेन्ट हरना दोनदोंना दोनाखैमोनथाय खोन्थाहरलाय फार्स्ट थाबैनो
सब लोग चला गया यार, कैसे चलेगा ऐसे? वेट करना पड़ेगा। उन्दुनानै थानोसै आं टेन्टावनानै कमेन्ट फैखाया फाग्लासो ओरैनो नोंगो माबायदि नुगोन दे जि ऐसा तो अच्छा दिख रहा है यार। आंनि एलबि स्ट्रिमिंआव मानसि मानो जाला आं बिनि रिजनखौनो मिथिया। सिगां जायोमोन, जानाय बायदिबो मोनोमोन, नाथाय डाउन जाबाय एलबि स्ट्रिमिंआव। आं टेक्स होनो बावबाय थायो बायदि मोनबाय आं। टेक्स होजायाखै नामा आं चेक खालामनानै नायनांसिगोन आङो आंनि जि कन्टेन्टनि सेटिंआव थांनानै वाइटि स्टुडिअ youtube.com आव थांनानै। पता करना पड़ेगा तो क्या होगा क्या नहीं होगा, क्या होगा क्या नहीं होगा ना गाइसमैन। भिडिअबो एडिट खालामनो दङमोन आंहा, बाट स्टिल एलबिसो होग्रोबाय। रायज्लायग्रोनोसै दान्दिसे, रायज्लायनो लुबैना फैबाय। गैला, कमेन्ट थाबथाबाय। जुदि सोरबा इउटिउबार गोदान दंब्ला आंनि चेनेलखौ शेयार खालामनानै हो, बा एफबि एलबि स्ट्रिमिंखौ शेयार खालामनानै हो। आदा सनजित गयारिखौ फैनो होबाय एलबि स्ट्रिमिंआव, गैया फैयासैयानो। भिडिअथ' नायबाय थायो होनदों होननायालाय, आं एलबिआव फै होनखाबाय, जोबनाय लोगो लोगोनो एलबि स्ट्रिमिं होगोन होनबाय, न' फैयासै। आं बेफोरबायदि फेस रिभिल खालामनानैसो एलबि होयो दे, माने बायदिबाथाय डाइरेक्ट कमेन्टल' फरायनाय एलबि स्ट्रिमिं होबाथाय आं गियो जे आंनि जि सनजितआ भिडिअस नायो, खोनायाखै, सनजितआ भिडिअस नायो एलबिआव बारा फैया। हो अके एलबिआव बारा फैया आरोखि ना। जोंना मा जायो, माने इउटुबार गेदेरफोरनिबोथ' जों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो नालाय, जों भिडिअसफोर नायो नालाय, ओमफ्राय बिदिनो फिसाफोरनिबो नायो, ओमफ्राय बिदिनो टाइमा बिराद माबा थांजोबो आरो। गेदेर इउटुबारफोरनिखौ जों हायोब्ला नायनाङानो, आरो फिसा फिसा इउटुबारफोरनि भिडिअआ इनफरमेटिभ बांसिन जायो, बेखौ आं मोजां मोनो। खिन्थु ब्लग भिडिअ बानायनाय स्टाइलखौ आं मोजां मोनो मानसिफोरनिखौ, नाथाय ब्लग भिडिअखौ जेब्ला स्पिड खालामो भइसआ लेथ्रा फैयोना, भिडिअखौ स्पिड खालामनाय लोगो लोगोनो भइसनि जि माबा साउन्ड, बेखौ दाननानै बेकग्राउन्ड मिउजिक सोना होनांगौ, होमबाना मोजां जायो।
जे नायनो बोरिं नाङा जे बेबायदि क्लिक क्लाक खोनायोना स्पिड खालामना होनाय लोगो लोगोनो बेफोरबायदिबाथाय ब्लग भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नाङा आंल' नङा आं एक्सपिरियेन्स मोनबाय जे गोबां मानसिफोराबो नायनायानो नङा बेफोरबायदिबो स्किप खालामना गालांगोन आरो जेनेबा मोजां मोननांबायना बै इन्टारेस्टेड जानांबाय ब्लग्सखौ नायनानै आरो जेसेनाय साउन्ड आरो जि नुनाय जि भिजुवेल बेखौ एसे मोजाङै शुट खालामबाथाय एसे मोजां जायो स्टेबिलाइजिंआ एसे मोजां जानांगौ आरोखि ना आंनि साननायाव स' ब्लग्स भिडिअ शुट खालामबाथाय जोङो माने केमेराखौ बांद्राय ओरै ओरै सोमावबाय थानो नाङा सोमावबाय थायोबाथाय भिडिअआवबो मावनाय फैयो नालाय बांद्राय मावनायबाथाय गाज्रि नुयो बे आंनि साननाय बा आंनि थिंकिं आरो personal I have shared my personal thinking आं पार्सनेलखौसो शेयार खालामदों आरो चेनेला पार्सनेलानो जाखायो बयनाबो स' पार्सनेलखौनो शेयार खालामखायो ब्लग भिडिअ बानायब्लाबो बे पार्सनेल ब्लग भिडिअ गावनि लाइफ स्टाइल अके पार्सनेल जाखायो बे गाबोन अर्थात 3 जानुवारि 2024 थांफ्लांनो हागौ गाबोन 3 जानुवारि 2025 गाबोन मोनसे प्रग्राम दं जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो थ' बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुनि एनुवेल कनफारेन्स दङ नै जोंनि सालबारियावनो जागोन थ' या दिनैनिफ्राय स्टार्टिं जाबाय नाथाय दिनैनिफ्राय स्टार्टिं जाबाय 2, 3, 4, 5 आलागै जागोन बेयो थ' गाबोन मोनसे कम्पिटिशन दं बे कम्पिटिशनाव आं थांगोन स' डिबेटिं कम्पिटिशन थामहिनबा बाथ्रा दान्थे बादायलायनाय इउजि आरो पिजि बे मोनसे केटेगरियाव आं बादायलायगोन थ' हाया बे उननि खोथा नाथाय आं ट्राइ खालामो आं बेस्टखौ होनो थ' गोबां मटिभेट मोनबाय आङो डिबेटिं कम्पिटिशनाव गोबां मटिभ जानायखाय आं माने पार्टिसिपेट खालामनो मोजां मोनो आरो लिटारेचारखौ आं ओरैनोबाबो मोजां मोनखायो जोंनि बर'नि लिटारेचारखौ खिन्थु गुबुन लेंगुवेजावबाथाय आं एसे खस्थ' मोनो खस्थ'आ बांसिन इंलिसाव मोनो बेनिफ्राय एसे खमसिन हिन्दीयाव मोनो थ' एसामिसाव 80%सोआनो हायो आङो थ' 90% सरि 100% आं बड'आव थाखागोन अके बेनिफ्राय एक्सुवेलि आङो एसामिसखौ लिरनो रोङा फरायनोबो रोङा मिनिनाय इम'जि हरबाय थेवब्लाबो गोजोनबाय रोजा रोजा साबायखर कमेन्ट हरबाय था मा कमेन्ट हरनो गोसो आं बेग हरदों हराखै आं कमेन्ट हरदों हराखै बेखौ आं मिथिया नाथाय आंनाव जुदि आंनि चेनेलाव कमेन्ट फैना दंफैखायोबाथाय जरुर सियर आं बेग हरफिनखागोन चेनेलनि भिडिअआवसो कमेन्ट फैनांगोन एलबि स्ट्रिमिंनि कमेन्टआ आरो जेनेबा बेखौ नायफिनबाबो खस्थ' जायोना एलबि स्ट्रिमिंखौ नायफिननो हाया बेनिखायनो भिडिअआव थांनानै कमेन्ट खालामनानै दोन सोरबाफोर गोदान सापर्ट नांगौब्लाथाय आइ एम सियर जे आं बेग हरफिनगोन बेग सापर्ट खालामफिनखागोन आंल' नङा आं सानो जे जोंनि बर'नि साफ्रोमबो गोदान गोदान ससियेल मिडिया मा मिनिखो आंनाव कमेन्ट श' जायाखै आब' जना अफिसियेलनिल' कमेन्टआ श' जाबाय दं बेलेगनि कमेन्ट जायाखै मा मिनिखो जोमावबो फैदों नामा बेखौ आं मिथिलिया खिन्थु आंनाव श' जायाखै कमेन्टआ जायखिजाया आं जि श' जादों कमेन्टआ बेखौल'सो आं फरायगोन नङा होमबा या डट हरदों स' हरबाय था आंनि एलबि स्ट्रिमिंआ जेसेबां गोलाव थागोन बेसिम थाबायानो था सासे सानैब्लाबो आरो जोंनि बर'नि जे फिसा फिसा जाखांफुनाय इनफ्लुएन्सारफोर बा इउटुबारानो जाबाय दिसुं एज ए क्रिएटर जों मोनसे चेनेलजोंनो सानैबो दंबाबो आंखौ अच्छा that means husband wife नामाथाय मिथिनो आंबो नाजाबाय
husband wife I think नंगौ ना am I right ससमा गारनायखाय लुक्सगोन मिनिनाय आरो दट हरग्राया जोमाव अफिसियेल बाबु आच्छा मिनिनाय आरो दट हरग्राया जोमाव अफिसियेल जोमाव अफिसियेल चेनेलाव जुदि जना मिनिनाया जोमाव हरनायसो आं आइडिजों फैदों हा मा होनखोलै हो बुजिबाय जोमाव अफिसियेलाथ' मनिटाइज जाखाबाय आंनि आन्दाजाव डलारबोथ' मोनबाय जानांगौ पैसा मिल रहा है शायद जोमाव ऑफिशियला एमबी मोनबाय ओके सोरनाव मोनखो सुपारभाइजार हरदों बेलेग चेनेलजों फैनांगौ अब्ला भिउस फैगौमोन ना आंहा मोनसे चेनेलजों फैबाय सानैबो दस्रा आइडिजों फैनाय मोनबाथाय मोजां जागौमोन आरो जना आरो जोमाव सानैबो दस्रा आइडिजों फैबाथाय साबगौमोन अब्ला आंहा भिउसआ सासे बारायगौमोन आरो भिउस खमखा नालाय दा तो म्यूजिक दामनोबो फन आंनि मादारनि फनखौ आं लाबोनो मोनबाय
ओइ अराव थिखांना हो। फर्टिसेभेन हरा चार्ज जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेयैनेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो
Okay, those who are still watching to end, thank you so much, and hope you guys बेफोरबायदिनो सापर्ट होलांगोन होननानै थ' बाय बाय